हेल्पफोर बिबायोब्ला जाहाथे सारमोना नांगौ बायदि हरनो हायाबाबो जाहाथे एसे हेल्प खालामनो हानाय बायदि जुदि हरोब्ला जों बेखौ जों जोबोद मोजां मोनगौ। इयुनावहाय जोंनि दैदेनगिरिफ्रा अननानै खोनाबायोब्ला गरसे गरनै थाखा हेफाजाब होगोन आं बेखौ खावलायदों। बि बाथौ होननाय दिनै बिथाङाबो मोननै किडनियाव दिनैहाय अन्थाइ मोननायनि गेजेरजों अपारेशन खालामखांनायनि उनावहाय माखासे अपारेशन खालामनायनि हयथ' भुलबो जानो हागौ, मोनसे लिभारा दिनै बुबाय। गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव एक्सएनडि बिफोर दिनैनि दिनाव बेमारजों साफा साफा रुंसारि जालांनो हमगासिनो दं। बे समाव मा फोरमायगोन? आदसा, गिबियावनो आङो दिनैनि नैबे दुखुथिया न'खरावहाय थांनाय 18 तारिखआवहाय जोंहा बारग' एनडिबि फंबाय नारद बसुमतारी एलाइस बिनु सार, बिथाङा जोंनि बे क'क्राझार जिल्ला सिङाव थानाय मैनागुरि उन्दुगामि गामि पस्ट अफिसआ जाबाय गङियामोन। दायो बिथाङा गावनि माखासे नाख्रेबजानाय बेमारजों थांनाय 18 तारिखआव थैलांदों। दा थैखांनायनि उनाव दिनैहाय मोनसे बिथांनि जोबथा श्राद्ध, बिथांनि जोबथा श्राद्धआव जोङो बारग' एनडिबि हिसाबै इउनिटि फराम एक्स एनडिबि हिसाबै दिनै जों बेवहाय दुखुथिया न'खरजों जों बाहागो लाफैदों। बेयाव बाहागो लाफैनो हानाय इउनिटि फराम एक्स एनडिबिनि आफादगिरि मानगोनां सिला बसुमतारी, लोगोसे बेवहाय बाहागो लानो हाबावदों जोंहा बिपिन आइसा अर्गेनाइजिं सेक्रेटारि इउनिटि फराम, बाखि जिल्लानि दैदेनगिरि इउनिटि फरामनि दैदेनगिरि दङ। दिनैनि नैबे दुखु समावहाय समनि रादाब चेनेलनि गेजेरजों जोंनि बारग' एनडिबिफोरनि दानि माखासे सरकाराव थानाय सारमोनखौ आं दिनै खावलायनो सानदों। दिनैहाय सुक्ति जाखांनायनि उनावबो दिनै सासे गाबोन सासे जोंनि लाइमोन बा बारग' एक्स एनडिबिफ्रा दिनै आगोमा बिगोमा दिनैहाय साफा साफा दिनै थैलांबाय थादों। दिनै बेमार जानायखौ जों बयबो बारग' एनडिबिफ्रा मिथिगौ, बा सरकाराव थानाय माखासे पावाराव थानाय दैदेनगिरि जेरै गबिन्द सारमोनाबो हयथ' ससियेल मिडियानि गेजेरजों नुदों जानो हागौ, फेरेंगा बिथांमोनाबो हयथ' खोनादों जानो हागौ। एनडिबिनि जेसेबांनाखि पावाराव थानाय दैदेनगिरिफोर बिथांमोनहा हयथ' मिथिगौ गेजेराव बिथांनि माखासे बेमारजों भुगिजानाय थासारिखौ नोजोर बोनानै माखासे चेनेलनि गेजेरजों रांखावरि अनसुंथाइनि गेजेरजों मेसेज हगारनाय जादों। बे बेलायाव हयथ' सारमोना मिथिदों, नाथाय मिथिदोंब्लाबो नैबे फंबाय नुसारनि जाहाथे बेमारनि थाखाय जाहाथे डनेसन बिदोंमोन, हयथ' बे डनेसन बिनायखौ सारमोना खोनादोंबाबो हयथ' खोमा नेवसिदों जानो हागौ। बेनिखायनो आं दिनै सारमोनखौ बुंगोन, नोंथांमोना दिनै पावाराव थानाय हिसाबै गाव गावनि फिसाफोर बादिनो गाव गावनि फंबायफोर बादिनो एकर जाखांनायनि उनावहाय दिनै संसार जानांगौ समावसो दिनै जोंनि मानसिफ्रा एसे एनै बेमार जानायाव जुदि जोङो गावजों गाव जुदि हेफाजाब मोनलायनायनि गेजेरजों जुदि जोङो मोनलायाब्ला, जों बेबायदिनो जिउ जुदि जोबलांबाय थायोब्ला, दिनैहाय फंबाय नुसारनि जिहेतु फेमिलि, बिथाङा दिनै फिसा हिन्जाव सासे दङमोन मेट्रिक ओइचएस पास खालामनाय, लोगोसे सासे फिसा हौवा दङमोन क्लास 7, 8आव फरायबाय थादों। गथ'आ दायो बिथाङाबो बेमाराव गोग्लैना दङ आरो बिनि अनजालि बिसि थालांबाय आरो बिनि बिमा बिफा थालांबाय। दिनै जोबोद अबस्था गाज्रि। बेनिखायनो दिनैहाय इउनिटि फराम एक्स एनडिबिनिफ्राय दिनै जोंनि सरकाराव थानाय दैदेनगिरि सारमोनखौ जों खावलायदों जाहाथे मालाबाफोर बेबायदि ससियेल मिडियानि गेजेरजों हेल्पफोर बिबायोब्ला जाहाथे सारमोना नांगौ बायदि हरनो हायाबाबो जाहाथे एसे हेल्प खालामनो हानाय बायदि जुदि हरोब्ला जों बेखौ जों जोबोद मोजां मोनगौ। नाथाय दिनै बे खामानिखौ मावोब्ला जों मोजां मोनगोन। नाथाय दिनै बुंनो थाङो, दिनै जोंनि सिगाङाव एकर जालांनाय एक्स बिएलटिफोरनि माखासे हाबाफोर मावलांनाय, एक्स बिएलटिफ्रा दिनैसिमबो मालाय बेमार आजार जायोब्ला, लोमजा साजा जायोब्ला दिनै ज' ज' नायो, ज' ज' थांलायलायो, खबर लालायलायो। हस्पिटालफ्राव दंब्लाबो दिनै ज' ज' थाङो, ज' ज' नायो। थैबाय बायोब्लाबो दिनै बिथांमोना थैनाय न'खराव फैना बाहागो लाफैयो। थैनाय श्राद्ध समाव बिथांमोना बिबार बारसेब्लाबो दिनै मान बावफैयो, सनमान होफैयो। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, जोंनि बारग' एनडिबिफ्रा 2022 जानुवारियाव जुदि मोनसे बिटिआर रेकर्ड जाखांनायनि उनावहाय दिनैहाय जोङो पाब्लिक जानाय हिसाबै
जोंहा मोनसे परिबेस मोनबायमोन बेबायदि फिसा फिसौ समस्याखौ जोङो थांलाय फैलाय आदान प्रदान खालामनो हानाय परिबेस जाबायमोन दा बे खाबु मोनसेयावबो दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव ना थेंगोनाफोर बायदि ना सिंगिफोर बायदि दिनै थालायबाय थालाङोब्ला जोंनि इयुननि माखासे थांनानै थानाय बारग' एनडिबिफ्रा जुदि बेमार आजार जायोब्ला रावबो हेफाजाब होआबा थैलांगोन दिनै बेखौनो आं दिनै इउनिटि फराम एक्स एनडिबिनिफ्राय आं खावलायगोन जाहाथे इयुनावहाय जोंनि दैदेनगिरिफ्रा अननानै खोनाबायोब्ला गरसे गरनै थाखा हेफाजाब होगोन आं बेखौ खावलायदों आरो नैबे समनि रादाब चेनेलनि गेजेरजों आं मोनसे मेसेज होखाबावनो लुबैदों जे जोंहा टिपकाइनि 16 बेचनिनो सासे बारग' एनडिबि बि बाथौ होननाय दिनै बिथाङाबो मोननै किडनियाव दिनैहाय अन्थाइ मोननायनि गेजेरजों अपारेशन खालामखांनायनि उनावहाय माखासे अपारेशन खालामनायनि हयथ' भुलबो जानो हागौ मोनसे लिभारा दिनै बुबाय किडनिया बुनानै दङ दिनै बिथांखौ दिनै वेस्ट बेंगलाव लांनानै ट्रिटमेन्ट खालामदोंमोन थाखा फैसानि थाखाय दिनै हानाय जायाखिसै दिनै दायो बि फंबायखौ बाथौ फंबायखौ गुवाहाटीनि GMC मेडिकेलाव दिनै लाना थांबाय दायो बिथांनि न'खरनि माखासे थांलाय फैलायनि थाखाय जानाय लोंनायनि थाखाय गारि घरानि थाखाय गोबां थाखा फैसानि प्रब्लेम जादों बेनिखायनो आं दिनैनि बे समनि रादाब चेनेलनि गेजेरजोंनो जोंनि साफ्रोमबो एनडिबिनि दैदेनगिरि पावाराव थानाय दैदेनगिरि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे जोंनि एक्स एनडिबिनि केडार्सफोरखौबो नोंथांमोननिनो फंबाय नोंथांमोननिनो बाहाय बाखि जाथि खुरमा साननानै कमरेड साननानै फेमिलि साननानै जाहाथे जोंनि बेमार आजार जायोबा नोंथांमोना जाहाथे हेल्प खालामो बेखौ आंनि बे चेनेलनि गेजेरजों खावलायनाय थाबाय आरो जोबथारनायाव आं बेखौनो बुंगोन जोंनि गेजेराव बेमार आजार जायोब्ला जों खोनानानै मेसेजखौ मोनोबा जों बयबो खबर लाफैनांगौ दिनै नैबे जायगायाव जों फैदों जानो हागौ खिन्थु जों थाखा फैसा गैयाब्लाबो दिनै जों देहायै सोलेरै दिनै जों बावसो सापर्ट खालामफैदों मदद होफैदों बिबार बारसेब्लाबो दिनैनि फंबाय बिनुसारनि सावगारियाव जोंनि बिबार मान बावफैदों दुखुथिया फेमिलिफोरजों जों दिनै लोगो हमदों जों रायज्लायदों बे उन्दुगामि गामिनि रायजो जानाय फंबाय नुसारनि गामिनि रायजो राजा गावबुरा दैदेनगिरि बिथांमोनजों जों जयैनो सावरायलायनायनि गेजेरजों बिथांनि हालोदनि सायाव जों बुजिनो मोन्दों न'खरा जेबो उसुबिदा दिनै फिसाला फरायनाय दङ न'खरा दिनै थांनानै थानायाव प्रब्लेम बेनिखायनो जोंनि सारमोनहा नैबे फंबाय नुसारनि जोंहा एक्सिडेन्ट मोननो गोनां दंमोन बे एक्सिडेन्टआबो दिनै मोननो हायाखै हयथ' नैबे 678 बे नाम्बार्सनि गेजेराव जुदि नैबे फंबाय नुसारनि जुदि नाम्बार दङब्ला बेफोरखौबो जाहाथे सारमोनहा माबा मोनसे खायदा कौशलनि गेजेरजोंब्लाबो जाहाथे मोननो हानाय मोनोब्ला जाहाथे नैबे न'खरा बिनि अनजालि बिसिया गावनि फिसा थालांनायफोरखौ जाहाथे बिमाफोरखौ बिफाफोरखौ जाहाथे न'खर मोजां दैदेनलांनो हादों फरायनायफ्राव हेफाजाब होनो हाथों बिनि थाखाय दिनैहाय जिखिनि मोननो गोनां फायब'फोर बेखौ जाहाथे मोननो हायो आरो बिनि अनगायैबो गोसो गुदुं जुदि दङब्ला सारमोनहा गाव गावनिफ्रायबो इन्डिभिजुवेलि जाहाथे एसेब्लाबो जाहाथे अनसुंथाइ होफैनो हायो आं बेखिनिखौ सारमोननिसिम खावलायहरबाय नैबे दुखुथिया न'खरनि सिलानिफ्राय आरो दिनै एक्स एनडिबि इउनिटि फरामनिफ्राय जों गोसो गोरबो जों बेखौल' आपिल खालामगोन जों दिनैहाय गोसोआव दं मावनो नाथाय आखायाव थाखा फैसा गैयिनि थाखाय जों मालाबा समाव खोनादोंबाबो खोनाबाय थानो गोनां जादों फैनो सानबाबो फैनो हायै जादों जोंनि गेजेराव थांलाय फैलायनि थाखाय थाखा फैसा गैयिनि थाखायबो बे मोनसे प्रब्लेम जादों बेनिखायनो दिनै जों इउनिटि फराम एक्स एनडिबि हिसाबै जोंनि बारग' एनडिबिनि जेसेबांनाखि समस्या थाखा फैसा गैयाब्लाबो जोङो संकसनिफ्राय लानानै धेमाजिसिम जेसेबांनाखि एक्स एनडिबिनि केडार्सफ्रा माबा मोनसे सुबिदा उसुबिदा जायोब्ला थाखा फैसा गैयाबाबो नैबे इउनिटि फरामा 24 घन्टा बाहागो लागोन बेखौ नैबे चेनेलनि गेजेरजों जों खावलायबाय आरो गबिन्द सारखौ लाफानानै फेरेंगा बिथांमोनखौ लानानै एक्स एनडिबिनि 6 जनसो पावाराव थानाय दैदेनगिरिफोरखौबो खावलायनो सानदों जाहाथे नोंथांमोना इयुनाव जाहाथे दिनैनि नैबे चेनेलनि गेजेरजों खावलायहरनायखौ मेसेजखौ मोनोब्ला नायबायोब्ला नोंथांमोना जाहाथे बयबो गोसोफ्राव थुलुंगा लानानै बयखौबो सहाय मदद होलांगोन खबरफोर मोनबा नायफैगोन बेखिनिखौ मिजिंथिबाय जोबथारनायाव आसा मिजिंथिदों नैबे फंबाय नुसारनि फेमिलिया फिसाय गैयाब्लाबो बा बिनि गथ'खौ बिनि अनजालि बिसिया गाहामै गाहाम लेखा फोरोंनो हाथों
बिनि बाय बागि जाथि खुरमाफ्रा गामिनि रायजो राजाफ्रा फंबाय नुसार गैया होननानै जाहाथे बाव हाबालासेनो दाथाथों अराय सम सिगाङाव जेरै संसार जादों बेबादिनो बयबो थांलाय फैलाय सहाय मदद खबर लालायो आं बेखिनिखौ रायजो राजाखौ खावलायलांबाय आरो जों एक्स एनडिपि निफ्राय जिखिनि फंबायनि मावनो गोनां खामानि सरकारनिफ्राय मोननांगौ खामानिफोर जुदि मोन्थायफोर दङब्ला बेखौ जों जेसेबां हायो एसेबां जों सरकारजों सावरायनायनि गेजेरजों जोङो मोनहोनो थाखाय जों नाजागोन जों बेखिनिखौ दिनै बे चेनेलनि गेजेरजों मेसेज होबाय जोबथारनायाव खावलायनो सानदों फंबाय नुसारनि आत्माया जिउमाया दिनैनि बे श्राद्ध समावहाय बा एक्स एनडिपि निफ्राय मोनसे आर'ज गाबदों बिथांनि जिउमाया इसोरनि खाथियाव मोजां जायगा मोनथों बेखिनिखौ बुंनानै आङो फोजोबनाय जाबाय थेंक इउ